जों बेबागनो सावैमानखा मिया सानजा 23 अक्टोबर नि सानजा सती दामबानी यागुलो कमलपुरनि शान्ति बाजारो कायसा चिकन सा पाटिमंग पार्टी लाइमानी सास्ते त्रिपुरा कुपलंग बन नरगै पाटिमंगनि कक नरगै लुकुबुसकांगो फाइ कक सापाइका बरं नां एमएलए रंजित देबरमा खनायनायदि तामनि साका नरं नायतांगो त्रिपुरी खरां मिया 23 तारिख अक्टोबर 2025 साल मारिबो त्रिपुरा सिविल सोसाइटी बाय कबकजाक बनो जे लुकुरो फाये जबावो दफा हानि बागै नखरै जबावो फाइका आं पुइला नबरनो खाका हामते हामजागमा याफारो तामनि हिंकाकाय मेनि आहाय सक्सेसफुल बन तिनि दफानि बागै मकासा लाइबमा मुइ तंगानो तामनि हिंबा त्रिपुरा हास्तेव सिविल सोसाइटी बाय कबकजाक अमति बन ताबुनो पुइला एबं मुसक सक्सेसफुल उंखाय ने आं खाखलायो आं खरकसा सिविल सोसाइटी नि उंगुई आं सानानै नायो सारा त्रिपुरावो सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबा बेखाय थाइ थायो लुकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनायनि बागै पिकेटिं खालायगा एबं सातुम गोप्राब हियावै आसुगै सिरिगलायगा चिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गो बेक पोस्ट बेक हिने जे स्लोगान तिसालायगा इना लाइन पारमिट मारिनाय हिंसाका रोमान स्क्रिप्ट न कक बरक बाय सैनानि मा गसिनाय मा साकलायनाय हिने जे साका आं गरम जत्न खाकाहाम दावाइसादि फालियो तबे कायसा बुलाइखाय खारनां माने क मेया जखन पास्ता लाई थांका चिनि पिकेटिं किसु जागावखाय जों रसाय नाका साफा पाहिनै अ जराव न कमलपुरनि शान्ति बाजार कायसा बुलाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका दा आरो जे संघर्ष मनायखा म बुलाइखाय न खारनां माने क एबं अ घटना बुलाइखाय न सेलेगमा चिन्चा घटना आं अमनो बुलाइखाय न जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिंबा अ घटना परिकल्पना दा खालायै अमति खालायजाखा अब जों साइमेया अब तजन्त खायना नुथु मिया हर आं डीजीपी बाय कक सालाय आरो नियन्त्रण खालायना बाय बाय कक वाइ कक सालायका एबं लोकेल सिनि बररो बाय कक सालायका एबं हरनयतेन पर आरो नियन्त्रण फाइका एका अम ब्लैके दुखजनक घटना आरो किसु आकाशुनान थांतिनिवो आरो नुकजाका जे भिडियो अभिजित मजुमदार ब सागो दुखुमांखा ताइ खरकसे एसडीपी समुद्र दा बर्मा ब सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बबो ब्लैके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आईएनडी को ताइ खाकसे बखागो चंगनुखा अजित देबवर्मा द याकंगो इंजु तुंखा ब्लैके दुखुमांखा बताव कोलाय हॉस्पिटल तंगो ताइ केसा नव कुमार देबवर्मा बबो आरो इंजु तुंखा बुजाखा मारखायै तारपरका कासामिया देबवर्मा बरो अब बिनि डाकनाम एका बिना असर मुंखा ताब साइमेयाको ताइ केसा दरियान देबवर्मा बबो मारखे बुजाक माने ताइ गोबां बरक तिरं नांजाक दंगो होनना जों खबर मानखा आं तिनि थायो थानानै नायमानि दा फुङो दिजि बेकक सामानि बसाका सिचुएशन ताबो नर्माल फाइसुरियाको आपनि तिनि सासा हुल खायदि खानावो थांखाखाय जानाय हिने सामानि बागै तिनि आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायो थानानै दंमानि अबो तिनि हुल खायरिका खानारको जों थानानै आरो जायतकनाय दा कायसा ककंखा गोबांमा आरो मिडिया रको मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटानि बिसिङाव जोंनि तीनटा लाइखा किसा 3:15 व जों चिनि पिकेटिं नो उठौगरिखा गोबांमा खरकसा एमपी तै गोबांमा एमएलए तै गोबांमा जारा वान्टि दफानि सिभिल सोसाइटी रबर कायसा पयमुनारका जे बाय फुटा तंगो नोर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायखाय आगरतलाव एका ब्लाइके जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वानसुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जे चिनि पिकेटिं जों रसाका किन्तु चिनि बन्न जों रसायनाया किन्तु किसु सोशल मीडिया बा किसु न्यूज पेपर जोंनि बन रस जाखा अमते हिने आबै खायदो किसु बरक सोशल मीडिया साव दाबि मायनो बन उठका अतिर गोबांमा काचिन आगिनि न साकलाय जाक जों 24 घन्टानि बन काचिन त कुन जागा बन ब रसाया कुन जागा को यस्तो पिकेटिं कायसा फेस्टिभल वान्जि त फरमनि बागे बनि रिक्वेस्ट नि बागे आपना सिमसे तिसलागो आंखा खलायो चिनी बुबा गराबे बांमिया कक सलायका के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनी मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिविल सोसाइटी नि बरोबै ब कक सलायका बरोब के जतना खाफुर जाबैका जारा चिनी मियानि जबाव आहा दफानि बागै चिनी मानथाइनि बागै एवं चिनी तिब्रासा एकर्ड न इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश
ni borok habai chini ha segi tongfainai chini manthai segi tongfainai Kendra Sarkar ni Minister of Home Affairs ni je notification tei bangna naitugo tiklai bang hawa rohna ni bagai je sobau phaika borna taisa ahai na hai ani khakaham te hamjang ma yapare te khulma yapare ani kok musake nong sutun tawaisa norbai ahai na hai malai pinai jotona kaham kereng tongti hambai khulma